खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि SBBodo News चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन गोदान हाथियार दैग्रा आफाद NLFB नि सास्नि सोद्रोमाफोरखौ पुलिसा हमनो हादों उदालगुरियाव पुलिसा साननैनि अपारेशन खालामनायनि उनाव NLFB नि सास्नि सोद्रोमाफोरखौ हमनो हादों थांनाय रबिबारनिफ्रायनो साननै अपारेशन खालामनानै पुलिसा सास्नि NLFB नि सोद्रोमाफोरखौ हमनो हादों पुलिसा मिथिहोनाय बायदिब्ला बे सोद्रोमाफोरा उदालगुरिनि गुबुन गुबुन ओनसोलाव रां दाबि खालामनाय आरो गोदान सोद्रोमा थिसननाय खामानि मावगासिनो दंमोन पुलिसजों हमजानाय सास्नि सोद्रोमाफोरनि मुङा फारियै रबीन्द्र बसुमतारी बर्नबास बसुमतारी पल गयारी कुन्दन सिंह प्रेशन दैमारी सैनिक दैमारी आरो राजेन्द्र बसुमतारी होननानै मिथिहोदों बिसोरनिफ्राय उदालगुरि पुलिसा गंबा मबाइल गंजिबा सिम कार्ड आरो नोगोद 4,600 रां हमनो हादों मख'नो गोनांदि हमजानाय कुन्दन सिंह मुंनि सेंग्राया NLFB आफादनो मबाइल आरो सिम कार्ड जगायनायनि खामानि मावदोंमोन होननानै पुलिसा मिथिहोदों COVID-19 नि भेक्सिनखौ लानानै ससियेल मिडियायाव नंखाय खौरां फोसावनायखौ नुनो मोन्दों नंखाय खौरां गोसारनाय बायदिब्ला जाय सुबुंफोरा COVID-19 नि भेक्सिन लादों बिथांमोनहा 2 बोसोरनि गेजेरावनो जिउ गोमागोन बे नंखाय खौराङा बार बायदि गोसारदोंमोन आरो गोबां सुबुंनि गोसोआवनो गिखांनाया सोमजिदोंमोन आसाम पुलिसा दा बे खौरांखौ नंखाय होननानै फोसावबाय बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा भेक्सिननि सायाव नंखाय खौरां मोननानै गिखांदोंमोन बिथांमोनहा दा गिनो गोनां गैला मख'नो गोनांदि फ्रान्सनि नबेल बान्था मोनगिरि लुक मन्टेग्नियर बिथांनि मुं लानानै नंखाय खौरां फोसावदों दि जायफोर सुबुंफोरा COVID-19 नि भेक्सिन लादों बिथांमोनहा भेक्सिन लानायनि 2 बोसोरनि गेजेरावनो थैगोन आरो बेनि थाखाय जेबो फाहामथाय मोननाय नङा आरो बेनिफ्राय रैखाबो मोननाय नङा भेक्सिन थुनायाव देहायाव सोमजिनाय एन्टिबडी जोंनो मानसिया थैनो गोनां जागोन होननानै बे खौरांनि गेजेरजों फोसावदोंमोन आरो 2 बोसोरनि गेजेरावनो थैनो थाखाय थाग थियारि जादों बायदि लिरनानै नंखाय खौरां फोसावदोंमोन दा बे खौरांखौ नंखाय होननानै आसाम पुलिसा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावबाय आरो मेघालय पुलिसाबो नंखाय खौरां होननानै फोसावबाय आरो बेफोरबायदि नंखाय खौरांखौ मोनब्लाबो ससियेल मिडियायाव रावनोबो दा शेयार दाख्लाम एबा दा गोसारहो होननानैबो खावलायदों बिथांमोनहा BPF नि सासे MLA नि जिउ खहा गसाइगाव बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय BPF नि MLA माजेन्द्र नार्जारी बिथाङा जिउ गोमाबाय माजेन्द्र नार्जारी बिथाङा COVID-19 जों गाग्लोबजानानै क'क्राझारनि RNB सिभिल हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दंमोन नाथाय बिथांनि हालोदा गाज्रि जानायलाय मोजां फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालसिम लांनाय जादोंमोन गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव बिथाङा मैया COVID-19 नेगेटिभबो फैबायमोन नाथाय हरखाबै बिथाङा ब्रेन स्ट्रक जादों जायनि थाखाय बिथाङा दिनै फुंनि 5:30 रिंगायाव जिउ खोमानो गोनां जाबाय बिथां माजेन्द्र नार्जारीनि जिउ गोमानाया थारैनो BPF नि मददगिरिफोरजों लोगोसे गासै बर' सुबुंफोरनि थाखाय जोबोद गिदिर खहा बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थानो मोनगोनखौ आसा खालामबाय मख'नो गोनांदि बिथां MLA माजेन्द्र नार्जारीया देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समाव अदेबानि बिथांनि जिउ गोमानायनि सानसे सिगांसो BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङा GMCH आव थांनानै माजेन्द्र नार्जारी बिथांखौ खौरां लाहैदोंमोन बिथां प्रमद बर'आ दुखु मोननाय फोरमायनानै बिथांनि देहाया मोजां जाफिननायनि थाखाय आर'जबो गाबदोंमोन आरो गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों लिरदोंमोन दि बिथाङा गोलाव समनिफ्रायनो राजखान्थियाव थानानै ओनसोलनि गोबां खामानि मावदोंमोन आरो थाबैनो गाहाम जाफिननानै ओनसोलनि रायजो राजानि गाहाम खामानि मावगोनखौ मिजिंथियो होननानै फेसबुक पेजनि गेजेरजों लिरदोंमोन नाथाय बिथां MLA माजेन्द्र नार्जारीया दा जोंनि गेजेराव गैलिया दायनानि सन्देहआव मानसि बुथारनाय जाथायजों लोब्बा लाखिनानै बाक्सा पुलिसा आरोबाव सानैखौ हमनो हाबावबाय मुङा फारियै रौमि बसुमतारी 21 बोसोर बैसोनि आरो सुबुल बर' 30 बोसोर बैसोनि बिनि सिगां बे जाथायजों लोब्बा लाखिनानै बाक्सा पुलिसा 5 दायनिगिरिखौ हमदोंमोन मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि कुमरिकाटायाव समबारखालि दायनानि सन्देहआव बिरेन बर' मुंनि सासे सुबुंखौ रायजो राजाफ्रा खास्रि बिस्रि बुग्लिदोंमोन लोगोसे बिथांनि न' बांफोरखौबो बुफाय बुसि खालामनानै होदोंमोन
रायजो राजाफोरा बिरेन बर'नि न'खौ बुफाय बुसि खालामनायाव बिथांनि न'खरनि सोद्रोमाफोरा खारखुमानानैसो जिउ रैखा खालामनो गोनां जादोंमोन। बे जाथायखौ खौरां मोननानै पुलिस प्रशासना जाथाय जानाय जायगायाव सौहैदोंमोन, नाथाय गामिनि रायजो राजाफ्रा पुलिस प्रशासननि सायावबो गाग्लोबदोंमोन। बे दायावनो बे सानखालिनो गामिनिनो 5 सुबुंखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामदोंमोन, बिसनाव सोंनाय फिननाय लानानै आरो दा सानैबावखौ हमबाय। खौराङाव मोननाय बायदिब्ला बिरेन बर'नि न'खरनि सुबुंफोर जाय खारखुमानानै दंमोन बिथांमोनहा न' फारसे फैफिनबाय आरो बिथांमोनखौ लाबोनायाव एबसु आरो UPPLआ मदद होदों होननानै मिथिनो मोननाय जादों। गुबुन रायजोआव लांखारजानाय 7-8 सुबुंफोरखौ क'क्राझार पुलिसआ रैखा खालामनो हाबाय। हादराव बेकार जेंनाया जोबनानै थाङाखै। बे समावनो कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव आरोबाव ओनसोलाव बेकार जेंनाया बांसिन बावदों। बे समाव गोबां सुबुंफोरखौनो खामानि गैयैनि थाखाय हालाय हाफाय जानायखौ नुनो मोन्दों। क'क्राझारनिफ्रायबो 7-8 सुबुंफोरा साख्रि होगोन होननानै जम्मु एन्ड काश्मीराव लांखारजादोंमोन। दा बिसोरखौ क'क्राझार पुलिसआ रैखा खालामनो हाबाय। जाथायनि सायाव क'क्राझार पुलिसआ मिथिहोनाय बायदिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत-भुटान सिमानि रिना बसुमतारी आरो बिनि फिसाय प्रभात कृष्णा ठाकुर सानैया क'क्राझारनिफ्राय 7-8 सुबुंफोरखौ साख्रि होगोन होननानै थांनाय एप्रिल दानावनो जम्मु एन्ड काश्मीराव लांदोंमोन। 7-8नि मादाव सानैया हिन्जावसाफोर आरो बेनि मादावनो सासेया उन्दै हिन्जावसामोन। बेनि उनावनो लांखारजानाय न'खरनि सुबुंफोरा पुलिस थानायाव FIR होफैदोंमोन दि लांखारजानाय 7-8खौ गावसोर खामानि मावनो गोसो गैयाब्लाबो जबरदस्तियै खामानि मावहोदों होननानै। बेनि उनावनो क'क्राझार पुलिसआ बे केसनि सायाव बिथा खालामनानै गोख्रोङै संदाननानै लांखारजानाय 7-8खौ जम्मु एन्ड काश्मीरनि श्रीनगरनिफ्राय रैखा खालामनो हादों आरो बे जाथायनि गुबै दायनिगिरि जाय साख्रि होगोन होननानै गुबुन रायजोआव लांखारदोंमोन बिसि फिसाय सानै रिना बसुमतारी आरो प्रभात कृष्ण ठाकुरखौ पुलिसआ दा हमबाय। आसाम आरो सोनाब बेंगल सिमा श्रीरामपुर गेटनि COVID-19 टेस्ट मिरुआव आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे BTCनि गाहाय प्रमद बर' आरो सावस्रि मन्थ्रि बिथां केशव महन्त मोनहा मैया दावबायफैदोंमोन। बेनिफ्रायनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि गामि ओनसोलावबो सानजौफुनि 1 रिंगा जानाय लोगो लोगोनो गासैबो दखान, हाथाय बाजार, मावखुलि बायदिफोरखौ बन्द लाखिनो नांसिगोन आरो सानजौफुनि 2 रिंगा जानाय लोगो लोगोनो कारफिउ जागोन होननानैबो मिथिहोदों। मख'नो गोनांदि बे नेमखान्थिफोरखौ दिनैनिफ्रायनो गामि ओनसोलावबो फालिनो नांगोन होननानै बुंथिदों बिथाङा। लोगोसे COVID-19नि बे नियमा आसामाव फैगौ 5 जुनसिम थागोन होननानैबो मिथिहोदों। साननैसो सिगां चिरांनिफ्राय गोबां कौटि रांनि आयेन बेरेखा फालांगि खालामनाय बारमिस सुपारि हमनो हानायनि उनाव फिन बङाइगाव जिल्लानिफ्राय गोबां लाख रांनि बारमिस सुपारि हमनो हादों। बङाइगाव जिल्लायाव गोदानै थिसनजानाय पुलिस बिबानगिरि सफ्रनिल डेका बिथांनि दैदेननायाव बे आयेन बेरेखा बारमिस सुपारिनि फालांगिखौ हमनो हादों। मोनसे सुलुंनि सायाव बिथा खालामनानै चौरागुरियाव अपारेशन खालामदोंमोन आरो बे अपारेशनाव मोन 140 बेग बारमिस सुपारिखौ हमनो हादों। हमनो मोननाय सुपारिनि बेसेनखौ 25 लाख रांसो जागोन होननानै मिथिहोदों। बे बारमिस सुपारिखौ फालांगिरिया म्यानमार आरो बांलादेशनिफ्राय लाबोनानै सोरखारनो टेक्स होआलासे आसामाव सिखावै फालांगि खालामदोंमोन होननानै पुलिसआ मिथिहोदों। मख'नो गोनांदि पुलिस फैनायखौ खौरां मोननानै फालांगिरि स्वपन सरकारा न'निफ्राय खारखुमालांनो हादों। दिनै निउस होनाया एसे लेट जाबाय। दासान्दि आं लोमजागासिनो दङ। मैयाबो बेनि थाखायनो निउसखौ होनो हानाय जायाखै। उननि समाव आङो निउसखौ सम मथे होनो नाजागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।